गोथाव जादोंना जायाखै? गोथाव जादों। मा साइज जाखादों ना? थावा दुंबाय लोगोफोर। बेबायदि नांगौ बोरमा बेदर जायखिनि ओंख्रि सङा मानो बेदर फिसाफोर एवबा होमबासो गोथाव जायो। गोमखावथारनांगौ आरोना, बिराद गोसा गोमखावना होनांगौ, होमबासो गोथाव जायो। बेखौ नाय खनसे ओंखामखौ बेबो टाइम माबा जालायो, बिराद बाज्ल'खादों। आं बख'दों आरो अनला संगोन आङो दिनैयो। खारदै ओंख्रि जायो, बिराद गोबाव जाबाय अनला जाया, अनला जानो लुगैदां। खोबना होनोसै। सारना नायनोसै आं मस्ला मस्लिनि। सेकेन्ड स्टेप दै बेयो लोगोफोर। बानलुखौ बांद्राय होआहाय, दा गरम ना, बेयाव बिदि थिखांना होनाय। हरबाय बेखौबो सेवखानि ओरै बेलथाय, संख्रिखौबो लगायखादों नायो। गरम मस्ला नै बेखौ दा लास्टाव होनो एसे एसे दोनबावनोसै। ओमफ्राय नैखौ दा खावसे होबाय। आयु सारायाबो मोसालायोहाय माबा आंना। आयु मासे गोथाव मोदोमखाखो गिलु बालुला। अयथासार गोथाव मोदोमबायहाय बेखौनोबो। थबस थबस हास'। अनला आलु संगोन आं आरो अनला आलु। मस्ला मस्लि होखांबाय नालाय दसे खोबना दोननोसै आरो दसे हाबाबथोसै। बोरमाया बिराद मेजेम मेजेम गसोगारदों। ओमफ्राय दै होनि लाखाबाय दैखौबो दै होना लानोसै एसे एसे नांबाय आरो माने सिथाबहांबाय। बेदर जायैया बिराद गोबाव जाबायमोन, माने आंहाबो जाख्रुब जाख्राबानो जोबा। ओमफ्राय अमा बेदरखौथ' जानाखै आङो, ओमफ्राय जन्दिस जानायनि थाखाय ब्रयलारखौबो जायाखै, नाखौलाय गेजेर गेजेर जाबाय दं आरो। दै होनायनिफ्राय नायाखैमोन, खनसे नायनायसै आं बोखारनानै। वाव रानजोब्बायानो, एसे दंबावो आरो फोरानथारनांगोन बेखौ। कालारिं जाबाय। खोबना होफिनसै। माबाया नांना होदो थाबा। नै दैया रानजोब्बाय। नैखौ हमना फैनाय बस मैदेर। मैदेर। बेखौ नङा, बेखौ होना जोबदो दे। नै बेखौ होना जोबसै लास्टनि, बै संख्रिखौल' होनांला। संख्रिखौ जानो नाङा फ्राम फ्राम आरोना, बिराद मेजेम दङ नालाय मेजेम ओंखारबाय थादों। संख्रि लगायखादों ना, मस्लाखौ हरजोबदो। आयौ गारगासिनो नांजोब्बाय गारामायाव। देन्जार टेस्टि जाखागोन। नै मोदोम जोबखाबाय। मालाय जोंहा सासेया ओंखाम गोथाव मोदोमनायजों ओंखाम उखैथारबाय ने, जाग्रोसै जाहैबाय बोरमा बेदरजों। आं जाथ'वा, अनलाखौ संथारनोसै। जाथारबाय दे एबारो। जाथारबाय। खबरखौनो मोना। जाबाय नै। गरमनि थाखायनो आङो एखे ओंख्रिफोरखौनो बेदर फिसाफोरखौनो जानो बानाय जादों, माने आव माने सोमजानासो जानाय ओंख्रि संबाबो जोंहा दासान्दि गाज्रि जागासिनो आरोना गरमनि थाखायनो। नै मोनबाय दै लास्ट मोनथारबाय। ओंख्रियानो संस्लाबासै आं, नै बोरमा बेदरजों जाग्रोथोसै। फुङावबो जायासै नालाय बारा बेदर जानोबो हाखाया दे इयो। सानैबो एखे, माने बारा आं बेदर फिसानि दा गरमाव जानो लुगैथारा आं। जानोसै बोरमा बेदर, बिराद गोबाव जाबाय नालाय। गोथाव जादोंना जायाखै? गोथाव जादों। मा साइज जाखादों ना? 1 2 3 स्टार। जाग्रोबायानो आंसो लुगैलायबाय। आं अनला देनि, अनला देबाय दं। आलु होनोसै नै, थावा दुंबाय, अनलाजों आलु संनो आङो। आयौ फुदुंदोंमोन, होनोसै आं। आयौ माय गड, आदै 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 गुदुंथार। खारै सारै होखाबाय, खारैयाबो बिराद अरिजिनेल न'निफ्राय लाबोनाय थालिर मादानि। दै गलायना लाबाय आं अनलाखौ। न'नि माइरं नङाना, जाथिसे गोलाव गोलावा माइरङा बिदिसो। माबायदि जागोनथाय फबना लानोसै आं। गलायना लाबाय आं। गोदौबाय थाथोंसै एबारो। जोंना अनला ओंख्रिया मोनबाय लोगोफोरनो। आयु। मोनबाय, खारैयाबो ज्रोम नांबाय, मोदोमबाय। कालारिं टिभि जादों, कालारिं टिभि।